আমার দাবি মানি লোক Jangan melawan murtad. Jangan melawan murtad. Asam सरकार हाय जोङो फुङाव खेबसे दै हगारो आरो बेलासियाव जों खेबसे दै हगारो जोंहा कुनु रेस्ट गैया होमब्लाबो जोंनि अनसुंथाइखौ जोङो मासे मासे मोननांगौ बिबांखौ जों मोनाखै 2025 मायथाइनि समबार दिनाव जोङो जलमित्र जोङो गसाइगाव डिविजननि सिङाव PEC नि आन्डाराव जोङो जलमित्र टोटाल जोंनि गसाइगाव डिविजनाव जलमित्रआ 635 जन जों दङ दा जोंनि दाबिया जाहैबाय आसाम सरकार आरो BTC सरकारनाव जों दाबि खालामगासिनो दङ आगोलनिफ्रायनो दे जोंनि दाबिया जाबाय 1 नम्बराव जाहैबाय जोंनो पेमेन्ट बारायनांगौ आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंनो मासे मासे जोंनि मोननांगौ अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ जोंनो मासे मासे होनांगौ नाथाय दिनैसिमबो जोंनो मासे मासे होआखै बिनि थाखाय जों BTC गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारनाव दाबि आरो 3 नम्बराव जोंनि दाबिया जाहैबाय जोंनो इउजार कमिटिनि आन्डाराव जों थाया जोंनो विभाग PEC डिपार्टमेन्टनि आन्डाराव जोंनो एपार्टमेन्ट होनांगौ आरो जोंखौहाय फिक्स पे बा रेगुलार जोंनो खालामनांगौ जोंनि दाबि BTC गभर्नमेन्टनाव आरो आसाम सरकारनाव दाबि आरो मोनसेया जाहैबाय जोंनो जोंनि पेमेन्टखौ बारायना होनांगौ दा जोङो बेनो दाबिया जोङो आगोलनिफ्रायनो जोङो होख्रावबोगासिनो दं दिनैसिमबो जोंनि होख्रावनायखौ आसाम सरकार आरो BTC गभर्नमेन्टआ ग्रहण खालामाखै मानियाखै जोंखौ जलमित्रखौ माने न' हियार खालामदों माने जोंखौहाय रेसपेक्ट गैया जोङो डिसिप्लिन गैया जोंदि सासे कर्म जोंनि मावनांगौ फालानखौ जों मावगासिनो दङ जोङो फुङाव खेबसे दै हगारो आरो बेलासियाव जों खेबसे दै हगारो जोंहा कुनु रेस्ट गैया होमब्लाबो जोंनि अनसुंथाइखौ जोङो मासे मासे मोननांगौ बिबांखौ जों मोनाखै बिनिखायनो जोङो अल आसामाव टोटाल दङ जोङो 22,000 सामथिं जोङो जलमित्र दङ बे 22,000 सामथिं जलमित्रआ दिनै सारा आसामावनो जोङो गाबागाव डिभिजनावहाय जोङो तीव्र आन्दलन खालामदों आरो बे आन्दलनजोंनो जों सारा मुलुगखौ जों मिन्थिसारनो सानदों दे जोंनि दाबिखौ जाहाथे आसाम सरकार आरो BTC गभर्नमेन्टआ ग्रहण खालामो नङाब्ला जोङो जिरायनानै थानाय नङा जोंनि मोननांगौ दाबिखौ जुदि होआब्ला जोङो गणतन्त्र अधिकारखौ जोङो बिनायाव जुदि जोंहा जेबो जुदि मोनथाय गैयाब्ला जोङो बे सरकारखौ जोङो मुगैयो आरो नेवसियो BJP सरकार आरो BTR गभर्नमेन्टखौ जों मुगैयो आरो नेवसियो जोंनि थांनानै थानायनि थाखाय जोङो गुरैयै खावलायो प्रमद बर' सारखौबो जों खावलायो जाहाथे जोंनि थांनानै थानायनि थाखाय जोंनो टोटालै 22,000 सामथिं दङ जोंनो बाराखौ नाङा जोंनि थांनानै थानायनि जाहाथे अनसुंथाइखौ जोंनो एसे सानै होयो बेखौ आङो प्रमद बर' सारनिसिम खावलायनाय थाबाय गुरैयै आरो बेजों लोगोसे आसाम सरकार जोंनि विभाग मन्त्रि जयन्त बरुवाखौबो आङो गुरैयै खावलायबाय दे जोंनो थांनानै थानायनि अनसुंथाइखौ बारायना होयो आरो जोंनि मोननांगौ पेमेन्टखौ मासे मासे होयो बेखौ जलमित्र जीवन जानानै वार्कार जानानै आङो गुरैयै दिनैनि बे मिडियाजों आङो खावलायनाय थाबाय आरो साफ्रोमबो जोंनि जलमित्रखौबो आङो गुरै खावलायबाय जोंनि मावनांगौ फारि हाबाखौ जों मावलांबाय थागोन आरो जोङो जिरायनानै थानाय नङा बेखौ आङो BTC गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारनाव गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ